बेसे गोजाम गामि बे गोजाम गामियाव जों दा बर' जानानै बर' बुबुक जानानैबो हारसानि आन्दाराव थानांदोंमोन। जोंनि प्रमद सारनि जितु पार्टी इउपिपिएल हान्जाखौ जों देग्लाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम पुरा फुल सापर्ट होनाय गासिबो रायजो राजाफोरा जों देग्लाय भट होगोन होननानै थांखि लादों। जों फैबाय थानाय जोंनि जि माने गामि थिसननाय आरो बाखि थानाय गामिफोरखौ माबायदि थिसननो हायो बिटिआरआव लाबोनो हायो बेनि सोमोन्दै माने जों सहाय सुबिदा जानो थाखाय जों एकता इउनिटि जानानै देग्लाय इउपिपिएल हान्जाखौनो भट होगोन। दा जे बे जोंहा एबसु आरो गुबुन बर'आ जि थांखि लानानै जोंहा बर'खौ फोथांनो थाखाय जि सिन्था खालामदों बेहा लादों बेखायनो आं बहुत नाजादों धन्यबाद होदों आरो थानाय आरो हारसाजोंसो थानाय असुबिदा जादों जोंहा फैसा फैसाफ्राबोथ' दा रोंखायाखै नङा नंगौना नङा दा जों दा बिटिआर जानायखाय बेसेबां मोजां मोनदों गावनि जागोन दा गावनि मानसिखौ खोथा मोनसे गोरोंखौ बा सोंनो हागोन नंगौना नङा हारसाफोरा जोंखौ बुङा नङा बर' जिन्दाबाद बर' जिन्दाबाद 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 इउपिपिएल जिन्दाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद। खुलुमबाय बे समाव दङ आङो गहपुर हालामाव बे गहपुर हालामनि रायजो राजाफोरजों माखासे खोथाखौ सावरायनो थाखाय जोङो बड'लेण्ड रादाबा फैदों। बे समाव जोङो गहपुरनि थागिबि रायजो राजा बिथांमोनजों जों सावरायगोन। नोंथांमोना नुनो मोनदों बेखिनि जेखिनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना गहपुर हालामनिनो थागिबि रायजो राजा बिथांमोन। दा बिथांमोनखौ लानानै जों माखासे खोथाखौ सावरायगोन। दा नोंथांनि गेजेराव आं फैग्रोबाय जे नोंथांमोना गहपुर हालामनि नोंथांमोना थागिबि जोनोमनिफ्रायनो दङ होनबाबो भुल गैया नङा होमबा। बे समाव गोदानै नोंथांमोना बिटिआर ओनसोलाव नोंथांमोना थानो मोनबाय बा बिटिआर ओनसोलनि खिमा बारायनायाव नोंथांमोना सोसन जाबाय। बे हिसाबै नोंथांमोनाबो गोबां आसाबादिमोन बेखौनो लानानै बिटिआरआव माला थानो मोनगोन बा बिटिआरआव माला सोसन जानो मोनगोन बे हिसाबै मा बुङो? गिबियावनो आं बड'लेण्ड रादाबखौ गिबियावनो आं बरायखाबाय आरो जों दिनै बहुत खुसि आरो मोजां मोनदों जोंनि गोसो गोरबोनिफ्राय प्रमद सारसिम जों माने धन्यबाद होनो नामायदों आरो जों बहुत माने खुसि जादों जिहेतु जों माने बे गहपुरसिम सिमा बारायनायाव जोंनि जराबारि गामि पश्चिम जराबारि गामि आरो लोगोसे सनापुर गामिया माने हाबनो मोनबाय। बिनि थाखाय मोनथाम गामि रायजो राजाफोरा बिराद खुसि मोनदों खुसि जादों आरो बिथांमोनखौ बे सुक्ति खालामनाय मानगोनां बिबानगिरि गासिबो सुक्ति खालामनाय गेदेमाफोरखौ जों दिनै माने धन्यबाद होदो वेलकाम जासिहरदो आरो बिथांमोननि नाजानायावनो जोंनि गामिफोरा माने हाबनो सुजुग सुबिदा मोनबाय आरो फैबाय थानाय जि गामियाव थानाय बायदिसिना समस्याफोरा जों बिथांमोननि दैदेननायाव जों मावलांनो हागोन गोजौआव थांनो हागोन बेनि थाखाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। गिबि खेबनि थाखाय नोंथांमोना फैबाय थानाय जि 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बे बिसायख'थियाव नोंथांमोना बिटिसिनि सासे भटार हिसाबै नोंथांमोना भट होनो मोनसिगोन। दा बे बेलायाव मा बुंगोन? जोंहा दिनै बहुत खुसि जे गिबि खेबनि थाखाय जों बिटिआरनि बे फैबाय थानाय बिसायख'थि इलेक्सनाव जों भट होनो मोनगोन आरो गोदोआवथ' जों पन्सायतआव भट होयोमोन। देग्लाय गिबि खेबनि थाखाय जों देग्लायनिफ्राय स्टार्ट जासिगोन जोंहा बिटिसि इलेक्सनाव जों भट होनो मोननाया। थ' जों फैबाय थानाय बे बिसायख'थियाव जों जिहेतु जोंनि गहपुरसिम सिमाखौ मा पार्टिया माने लाबबाय बे पार्टिखौनो जों बरायदों। मानोना डाइरेक्ट बुंनो नामायबा जोंनि प्रमद सारनि जितु पार्टी इउपिपिएल हान्जाखौ जों देग्लाय गोसो गोरबोनिफ्राय एकदम पुरा फुल सापर्ट होनाय गासिबो रायजो राजाफोरा जों देग्लाय भट होगोन होननानै थांखि लादों आरो दिनै जोंनि मोनथाम गामिनि गेजेराव थानाय बे बुथ कमिटिफोरा दानाय जादों आरो गासिबो रायजो राजाखौ जेरैबायदि जोंनि बेयाव फैनो हानाय बायदि जों रायजो राजाखौ नुदों। बेनि थाखाय जों रायजो राजानि माने सावरायनाय लोगोसे बे रायजो राजानि जि थांखि जों बेखौनो सानना मोनदों जे प्रमद बर सारखौ जों देग्लाय इउपिपिएल हान्जाखौ भट होगोन आरो ट्रेक्टरनि सिन्ना सावगारियाव भट होनानै जों फैबाय थानाय जोंनि जि माने गामि थिसननाय आरो बाखि थानाय गामिफोरखौ माबायदि थिसननो हायो बिटिआरआव लाबोनो हायो बेनि सोमोन्दै माने जों सहाय सुबिदा जानो थाखाय जों एकता इउनिटि जानानै देग्लाय इउपिपिएल हान्जाखौनो भट होगोन। नोंथांनाव फैबाय आङो जे जायनो सरकार फैगोन बे आरो आद्रा थानाय जिखिनि गामिफोर बे गामिखौ बै जाय सरकार फैगोन बे सरकारजोंनो आद्रा थानाय जिखिनि गामिफोर बेनो सोसन जागोन होनना नोंथाङा सानो नामा? बेथ' नंगौ खोथा माने जेब्ला प्रमद सारा बिथाङा सुक्तियाव माने 60 गामि बिथाङा माने सुक्ति खालामबाय
बेनि उनाव गामि थालांबाय बे गामियावबो जागोन होननानै मिथिखादों बेखायनो जों फैबाय थानाय माने बिसायख'थियाव जों प्रमद सारखौनो बिथांखौनो जों सापर्ट होनानै बे बिसायख'थि बिथाङा जेनो बेनि थाखाय जों रायजो राजाखौ खावलायगोन बे समाव आं आरो सोंबावनो लागोन नोंथांनिफ्राय नोंथाङा बेसेबां बैसो जाखो दा जाहा आंनि बैसोआ दा 62 बोसोरनिफ्रायनो बे गहपुर हालामाव दङमोन नोंथांमोना जि बर'फोरनि जिखिनि मोननांगौ मोनथाय बेखौ नोंथांमोना मोनाखैमोन जे आसाम होननानै बुङोमोन नङा होमबा बे आसामनि दारैनो नोंथांमोना पन्सायत इलेक्सन नङा होमबा बे आसामनि जिखिनि मन्त्रि एमएलए दङ बिथांमोननि दारैनो नोंथांमोना बेवहाय सोलिनानै दङमोन बा सुबिदाफोरखौ लायोमोन बेवहाय दा नोंथांमोना एक्सट्रायै बर'फोरनि जिखिनि मोनथाय राजनितिकनि मोनथाय बेखौ मोननो हाबाय बा बिटिसिनि बिसायख'थिनि जि भट बे भटखौ होनो मोनबाय बेवहाय नोंथाङा मा बुङो बेखायनो आं जोंहा एसे बोसोरनि उनाव जों जे जोंहा स्कुलनि माबाखौ नायबानो मिथिगोन 1947 सनाव भारत स्वाधीन जादोंमोन आसाम स्वाधीन जादोंमोन बिनि सायाव 2 बोसोरनि उनावनो जोंहा स्कुला ग्रान्ड जादों बेसे गोजाम गामि बे गोजाम गामियाव जों दा बर' जानानै बर' जानानैबो हारसानि आन्दाराव थानांदोंमोन दा जे बे जोंहा एबसु आरो पबन बरुवा जि थांखि लानानै जोंहा बर'खौ फोथांनो थाखाय जि सिन्था खालामदों देहा लादों बेखायनो आं बहुद नाजादों धन्यबाद होदों आरो गोजोननाय थाबाय गोजोननाय मोनदों बिटिआरआव हाबनायखाय गोजोननाय मोनदों आरो जोंखौ जोंनि गामिया उज्जवल जानो नांगोन बेयावनो जों भट होगोन सोरनो होगोन प्रमद बर'खौनो होगोन प्रमद बर'आनो होगोन बेखौनो होगोन जों बिटिआर जानायखाय एसे मोजां मोनदों जोङो गथ' गथायबो थिग जागोन जाहा न नङाबाथ' सब हारसासो दा बर' जासिगोन बेसे मोजां मोनदों जों बेवहाय बर' मानसिबाबो बर' रोङिबो मानसि दंमोन ना नोंसोरनि गेजेरावबो सोरबा दङ ना गासिबो फरायनायाबो हारसायैनो फरायनाय ना ओमफ्राय न'फोराव सावरायनायाबो हारसायैनो सावरायनाय दा बे हिसाबै बर'फोरनि जिखिनि मोननांगौ मोनथाय बेखौ नोंथांमोना मोननो हाबाय नङा होमबा बे जिखिनि मोनथाय बेखौ सोरनि थाखाय मोनदों होनना सानो प्रमद सारनिफ्राय मोनदों प्रमद सारनिफ्रायनो नंगौ बेनिफ्रायनो मोनदों बे समाव आं नोंथांमोननिफ्राय नोंथांनि खाथियाव फैबाय जे फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव माबायदि सोलिगोन जे बे ओनसोलाव एसे बिपिएफ राजखान्थिनिबो मोनसे दोहौ गोलैयो बे हिसाबै मा बुङो फार्स्ट आं बड'लेण्ड रादाबखौ बेयावनो खुलुमबाय आं गिबियावनो बुंनो थाङो बेफोर राजखान्थियाव सब माबायानो फैगोन बेयाव कंग्रेसबो फैगोन बिपिएफबो फैगोन बिजेपिबो फैगोन आरो जोंनि प्रमद बर'नि जि सरकार बे इउपिपिएल बेबो फैगोन जों बेयाव बिसोर फैबाबो जों बेयाव एख' सिन्था खालाया मानि थाखाय जोंनि बेयाव गासै जराबारिनि जि रायजो राजा दानो नुनो मोनबाय जराबारिनि जि रायजो राजा बिसोर सबबो बुंबाय जोंनि प्रमद सारखौनो जों सबबो देरहागोन जोंनि बेयाव जराबारियाव जेसां राजखान्थि फैबाबो बेयाव जोंहा जेबो सिन्था खालायनायनि खोथा गैया मानि थाखाय जों गासै रायजो राजाया जराबारिनि जेसां रायजो राजा बे रायजो राजाया जों गासैबो एकता जाना बेयाव दिनै जि सावरायनाय मेल जाबाय बेयाव एकता जाना जों सबबो एकता जाना बेयाव बुंबाय जे जोंनि प्रमद बर' सारखौनो बेयाव जों सब भट होगोन आरो बे गहपुर समस्तियाव जेसां 60टा गामि हाबबायना बे गामियाव गासै 60टा गामिनि रायजो राजायानो बे प्रमद सारखौनो सापर्ट खालायदों आरो प्रमद सारखौनो भट होगोन आरो प्रमद सारा देरहागोन जोंनि गहपुराव बेखौनो बुंनो आंनि बुंथिखौ लाखि गोजोननाय थाबाय बिथांमोना फोरमायबाय जे गहपुरनि बाखिनि बा गहपुरनि जिखिनि रायजो राजा बिथांमोना फोरमायबाय बे फैबाय थानाय बिसायख'थियाव प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल दोलोआवनो बिथांमोना भट होनानै प्रमद बर'खौनो फिन आरो खनसेबाव देरहा होनानै सरकार दानायनि खोथा सावरायदों बे समाव आङो आरो सोंबावनो नागिरदों जे बेसेबां गामि हाबदों होनदोंमोन बेयाव माने जोंनि बे साइडनिफ्राय जोंनि बे जराबारि गामि थानबुलागुरि गामि
लोगोसे पश्चिम जराबारि गामि आरो सोनाब पुखुरी गामि कारिबिल गामि आरो दुलुंमु गामि बे साइड आं मिथिनाय बायदि बेफोर गामिफ्रा गासिबो हाबदों आरो सोनाबनि गामि बांसिन गामियानो हाबदों गहपुरनिफ्राय बयबो खुसि बहुत रंजानाय मोनदों माने गोसोफ्रा जे जों खौसेथि जानानै जोंनि देग्लाय जों गावनि मानसिया सलायनाय सालायग्रा माने मोनसे सरकार जों दानायाव जों माने हेफाजाब मदद होनो माने सुबिदा सुजुग मोनगोन देग्लाय तो बिराद खुसि आरो बिनि थाखाय बे सोलिबाय थानाय बे सरकारखौ आं रोजा रोजा साबायखर बावहरबाय गिबियावनो आरो जों खौसेथि जानानै जेसां हायो एसां जों जाहाथे भट कालेक्ट खालामनानै बिथांनि बे बिसायख'थियाव जाहाथे बांसिन भट होनो हायो गहपुरनिफ्राय जों जिहेतु गहपुरनि जिल्लाया धनस्री समस्तियाव दाजानाय दङ जिहेतु जोंनि माने पार्सनेलि माने पार्ट वाइजआव जों माने देग्लाय जिहेतु समस्ति मोनाखै बेखायनो जों धनस्री समस्तियावनो जों भटखौ होगोन खिन्थु जों गहपुरनिफ्राय बांसिनानो बांसिन भट जाहाथे इउपिपिएल हान्जायाव होनो हायो इउपिपिएल पार्टिखौ होनो हायो टेक्ट'सिनाव भट होनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावगोन बिनि थाखाय जों दिनै गासिबो रायजो राजाखौ लिंनानै मोनथाम गामिनि भट कमिटि दिनै दानाय जादों आरो गासैबो थांखि लानाय जादों जे माने कन्टिनिउ खामानि मावगासिनो थागोन माने इलेक्सनसिम तो गतिके जिखिनि माने बिपिएफ हान्जानि फायदो पार्टि मोनसे फायदो बुजायदो बायदिसिना लुप होदो रांखान्थिनि माने खिथिदो पावार खिथिदो थेवबाबो जों माने बुजायनायाव जोंनि माने गोरों गोराफोरा जों दैदेननायाव बेफोर मानसिफोर खौसेथि जागासिनो दङ बिपिएफ हान्जायाव मानसि गैया जोंनि गामियाव सानैल' साथामल' दङ बेफोरबो लासै लासै फैगोन तो जेबो माने बिपिएफनि बेयाव बे जराबारि गामियाव जेबो गोलैनाय नङा 100% माने 703टा भट दङ जोंनि 20 नं भट केन्द्र बे जराबारि 20 नं भट केन्द्रआ 703टा 703 ता भट दङ तो बे भटनि गेजेराव मिनिमाम जों 700आनो भट मोनगोन बेबायदि जा बर्तमान हिसाबाव जों मोननो दङ गतिके जेबो जों सिन्था खालामाखै बिराद खुसि मोजां मोनदों आरो नोंथांमोना जे गिबि खेबनि थाखाय जों बे बड'लेण्ड रादाबा जोंनि जराबारि गामियाव फैनानै जोंनि जराबारि गामिनि गासै मानसिफोरनि गोसो गोरबोनि सिङाव थानाय माने साननाय हनायफोरखौ जों नोंथांमोना सोंनायनि लोगोसे सावरायनाय लोगोसे मत बिनिमय खालामनाय जाबाय बिनि थाखाय आगोलावबो जाहाथे नोंथांमोननि गेजेरजोंनो जों बायदिसिना जोंनि गामियाव थानाय समस्याफोरखौ जुदि जों सरकारनि आगोलाव दिन्थिनो हायो खौरांगिरिनि मेल गेजेरजों माने इनफरमेसन होनो हायो बिनि थाखाय नोंथांमोनखौ फिन लोगो मोनगोन होनना जों सानो मा उसुबिदा जायो ओनसोलाव हाबै सिगाङाव उसुबिदा दङ दा जाहा माबाजोंसो थानाय आरो हारसाजोंसो थानाय उसुबिदा जादों जाहा फिसाफोराबोथ' दा रुंखायाखै नङा नंगौना नङा दा जों दा बिटार जानायखाय बेसां मोजां मोनदों गावनि जागोन दा गावनि मानसिखौ खोथा मोनसे गोरोंखौ बा सोंनो हागोन नंगौना नङा हारसाफोरा जोंखौ बुङा नङा गहपुर ओनसोलाव बा नैबे नोंथांमोननि गहपुराव गोबां बर'नि मोनसे जारिमिनाव दङ जेरैबायदि बर'फोरनि सोमावसारनायाव गहपुर ओनसोलावबो गोबां बिहोमा दैदेनगिरिफोर दैदेनलांनायनि गेजेरजों मोनसेनि उनाव मोनसे बर'फोरा स्टेप बाय स्टेप बारलांनो हादोंमोन दा नैबे समावहाय गहपुराव माखासे गामिफोरा सोसनजाबाय बेवहाय बे गामि सोसनजानायनि बागै नोंथाङा सासे गहपुरनि बाखिन्दा हिसाबै मा बुङो गिबियावनो बड'लेण्ड रादाबनि मावथिगिरि नोंथांमोननिसिम आं साबायखर जासिबाय दिनै बे समाव नोंथांमोना जोंनि बे गहपुर हालामाव बर' गामि गुन्द्रा गुन्द्रि गासैबो गामियाव हाबसननानैहाय नोंथांमोना जे इसेबां बर'नि जौगासारखौ लुबैबोदों जोबोद खुसि मोनदों आं मानोना होनना बुङोब्ला जों बर' हारिया दासिमबो जौगाखांनो हायाखै आरो बेबायदिनो जों चेनेलाव नोंथांमोननिसिम जों रायजो राजाखौ दिन्थिनो हाब्ला गोजोननाय मोनगोन गोजोनथाव बाथ्रा दासिम जिहेतु जोंनि सिगनेटरिफोरा जोंनि बे बड'लेण्डआव सोसननो लागि 10 दफा सुक्ति खालामदोंमोन दा गोजोननाय मोनदों जोंनि गहपुर हालामाव माखासे गामि हाबदों जोंनि बुरै जितु जोंनि ओनसोलावहा दिनै 27टा गामिनि भितराव मात्र मोनबाल' गामि हाबदों थेवबो बे मोनबा गामियाबो जों रायजो जानानै बहुत गोजोननाय मोनदों मानोना होनब्ला इसेबां दिननि उनावहा जों बायदिसिना दावहा दावसि खालामनानैहा दिनै बर'नि मोनसे सिनायथि होनो मोनदों जोंनि टेरिटरि मोनसे दिन्थिनो हादों बेनिखाय गोजोननाय मोनदों बेनि थाखाय आं सिगनेटरि गासैबो मावथिगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होदों आरो
जिखिनि बाखि थालांदों बे थालांनाय गामिफोराबो सोसनजानो हानायनि बोलो होथों आरो बायदिसिना महलाव बिथांमोना बेखौ दाबि दिन्थिनानैहाय थाबैनो दफाफोरनि सुक्तिखौ खालामनो हाथों होननानै आंनिफ्राय गोजोनै आं खावलायहरदों। जिहेतु गहपुर बाखिया 2025 इं मायथाइयाव फैबाय थानाय 2025 इं मायथाइयाव सेप्तेम्बर दानाव बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव सेथि खेबनि थाखाय नोंथांमोना भट होनो मोनगोन नोंथांमोननि रायजो राजाफोरा दा बेवहाय मा फोरमायगोन? बेयाव फोरमायनो जों एकदम मोजां फोरमायगोन आरो मानोना होनना बुङोब्ला जोंहा जिथु मावफुंनो दङ बे मावफुंनो लागा खामानिखौ दफाफोरखौ मावफुंनो जाय सिगनेटारिफोरा दिनै केन्द्रीय सरकारजोंहा लोब्बा लाखिनानैहा जि थांखि लादोंमोन बेखौ निश्चय जाफुंसार होनोब्ला जोङो दा जि राजखान्थि जोंनि मावथिगिरि प्रमद बर' सारा जि जोंनि दफाफोरखौ खालामनो थाखाय जि माबा लादों एजेन्डाफोरखौ लादों बिथाङा निश्चय मावफुंगोन आरो बिथांनिसिम जोङो गिबि खेबावनो बिथांखौ जय खालामनोबो जों सेस्था खालामगोन होननानै आं बाथ्रा होदों। गहपुर ओनसोलखौ जौगासार होनो थाखाय माबायदि सरकारखौ नोंथांमोना लुबैयो? जिहेतु नोंथाङा दा बुंबाय प्रमद बर'नि खोथा थारैनो प्रमद बर' बिथाङा गहपुर ओनसोलखौ सरकाराव फैयोब्ला गहपुर ओनसोलखौ जौगानायाव लाबोगोन मदद होगोन ना माबायदि फोथायगोन? पुरा बांसिन दृढ़ बिश्वास दङ रायजो राजाखौ बिथाङा निश्चय जोंनि बै गहपुर हालामाव जिबायदि घटना जालांदोंमोन जि दुर्घटना जादोंमोन हारसादों बर'दों जिबले दानलाय सुलाय जालांदोंमोन बेफोर गियाना निश्चय बर'नि थैयाव सिरे सिरे बोहैना दङ। बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दिनै जारिमिनखौ बुंनो थाङोब्ला माने जोंनि थैया मावखाङो थ' बेनिखायनो बिथाङाबो जोंनि बे दुखुनि बाथ्राखौ गोसो दोङो आरो जोंहाबो दाबि दङमोन आरो बे दाबिखौ बिथाङा खालामनो हागोन होननानै जोङो जोंनिबो बोलो होगोन आरो बिसायख'थियावहा बिथाङा जै जाथों होननानै रायजो राजाखौबो गुरै खावलायगोन आरो बिथांमोना निश्चय बिथांनि राजखान्थिखौ देरहागोन होनना सानदों आरो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो लोगोसे गासैबो केबिनेटनि जेसांखिनि फरायसा आफादाव थानाय गासैबो सोद्रोमा नोंथांमोनखौबो आं खावलायगोन जे जाहाथे जिथु थालांनाय गामि आरो जिथु मोनथाय दङ बे मोनथाय गोनां लुबैनाय गामिफोरखौबो थाबैनो सोसननाय दफाखौ सुक्ति खालामथों होननानैहाय आंनिफ्रायबो आं बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। बेफोर दफाखौ गासैखौबो मावफुंलांनायनि थाखाय मोनसे राजखान्थियारि बा पलिटिक्सनि मोनसे गोनांथार बे हिसाबाव इउपिपिएल सरकार बा बिपिएफ सरकार बे फैयोब्लासो नोंथांमोननि जि साननाय हनाया जाफुंसार जागोन। दा नैबे समावहाय नोंथांमोना इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै राजखान्थि हान्जा थाहैबाय बर'फोरनि गेजेराव मैखोम राजखान्थि हान्जा दङब्ला बेवहाय गहपुर रायजो हिसाबै माबे मोनसेखौ बांसिनै सापर्ट दङ? दासिमबो जोंखौ अननाय बारा होदों होनना बुंब्ला इउपिपिएलनि सोद्रोमा थ' बेनिखायनो बिथांमोनखौ हगारनानै जेबो जों जुदा जों सिन्था खालामनो हानाय नङा। बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौबो खावलायदों आरो दासिम जोंनि जि सरकार सालायबाय थादों बिटिआर सरकार बिथां चिफ सिएम प्रमद बर' बिथांखौबो खावलायदों थाबैनो जोंनि गहपुर हालामाव थालांनाय गामिखौ थाबै सोसननो कारणे आङो बिथांखौ जोबोद आरो गुरै खावलायना थाबाय। बे बुरै हालामावहा बुरै दालाइसानि जिथु जोंहा इउनिट मोनसे दङ बेयाव 27टा गामि दङ 27 आरो बे 27आवनो जोंहा बेयाव रावनि अभाब थाखा खावरिनि अभाब गरिब गुन्द्रा जाना दङ। थ' बे समायावहा नोंथांमोनाबो बिटिआरनि गासैबो रायजो राजाखौ बे हालामनि रायजोनि मोनसे नक्साखौ खिथिनो हादों जे नोंथांमोननि चेनेलखौ आं जोबोद धन्यबाद खालामदो मानोना होनब्ला जोंनि बे ओनसोलावहा दासिमबो राव थुनलाइ आरो बायदिसिना आबादारि बा बायदिसिना बिजनेस खामानि मावनो रोङा। बेनिखायनो बेफोरावहा जों थाबैनो जुदि बर'नि बिटिआरनि जिबिलाक जोंनि मावनो गोनां खामानि थालांनाय इसे सरकारनिफ्राय माबा माबि आसनिफोरखौ जुदि मोनलाङोब्ला रायजो राजायाबो मोनसे सुबिदा मोनबोला जों इयुनावहा बर'नि हारिखौ जौगासार होनायाव आरो लोगोसे बर'नि जाथिखौ जोङो सिनायथि होनो हागोन होननानै आं सानो। बिनि थाखाय बेयावबो जोंनि बुरै दालाइसा फरायसा आफादनि आन्दाराव थानाय 22 भिलेजाव जाहाथे बायदिसिना
स्किमफोरखौबो जोंनो बेयावहा माने रानहरनो हानाय केपासिटिखौ खालामना होब्ला आं साबायखर सानगोन आरो गोजोन्थों। গহপুৰ বাসী হিচাপে আমি অতি আনন্দিত। দেৰিকৈ হ'লেও যদি আমাৰ গাঁওখন BTR অন্তৰ্ভুক্ত হৈছে আৰু যিসকল এই BTR স্বাক্ষৰকাৰী দল সংগঠন নেতা তেওঁলোকক আমি বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু অনাগত দিনবোৰত যিকেইটা গাঁও সোমোৱা নাই সেই গাঁওকেইটা চৰকাৰে কৰি দিলে আমি নথৈ আনন্দিত হ'ম গহপুৰবাসী হিচাপে। গহপুৰবাসী হিচাপে প্ৰথমবাৰৰ বাবে আপোনালোকে ভোট প্ৰদান কৰিব পাব। হয় এইটোৰ বিষয়ে কি ক'ব? হয়, আমি প্ৰথমবাৰৰ বাবে BTCত ভোট প্ৰদান কৰিম, সেইটো আমি সুখী। তেনেকৈ আগতে আমি BTCত ভোট প্ৰদান কৰা নাই আৰু এইবাৰ প্ৰথম আমি ভোট প্ৰদান। কিন্তু অনাগত দিনবোৰ আমি গহপুৰবাসী হিচাপে যি আমাক সহায় কৰিছে যিটো চৰকাৰে, সেই চৰকাৰকে আমি সহায় প্ৰদান কৰিম বুলি ভাবিছোঁ আৰু। गहपुरबासि जानानै जों गहपुरनि भटार जानानै जों प्रमद बर' बिथांखौनो सापर्ट होगोन। रायजोफोरा आरो बेखौनो नागिरदों। नोंथांमोननि ओनसोलाव रायजो राजाफोरनि साननाया माबायदि? रायजो राजा साननाय मथे जेरै जों सानदों ओरै रायजो राजाफ्राबो सानदों, जेरै आं सानदों बेबायदिनो सानदों इसोरबो, जायनिखि जोंनो एसेबाबो मोन्थाय लाबोना होफैनो हादों। रायजोफोराबो बिराद मोजां मोनदों बिसोरखौ आरो रायजोफोराबो बिसोरखौनो सापर्ट होगोन बायदि मोनदों आङो। दा फैबाय थानाय सेप्तेम्बर दानावनो जिखुनु इलेक्सन फैबाय थानायाव जों बिथां प्रमद बर'खौनो सापर्ट होगोन। बिथाङानो जै जाथों आरो।